20 টাকা 20 টাকা मुर्गी केला हास केला मुर्गी केला वाव lari-lari बेसेबां हांसोआलाय 30 टाका नाम्बारा बेसेबां नाम्बारा बेसेबां दङ नाम्बारा 30 टा दख'ना खेलाबो दं माथो दख'ना खेलाया बेसेबां 30 नाम्बार जेकेटबो दङ ओइ गेलेदो गेलेगोना गेलेया दख'नाखौ गार्लफ्रेन्डनो हैनो 30 टाका नैबे दाउलाखौ लांनांगोन मासे दा र' मेथाइ मा नांगौ दंजोबो बाल्थिं साल्थिं मोनजोबगोन दाउदै गेलेनोसै दाउदैया बेसेबां 10 टाका होनदो बेसे दङ नाम्बारा 20 टा र' दा गेलेगोन दे गिदिंगोन जोङो वाव माइरं दालि गासिबो सफेद स्लाग एकदम नै काप बथल दामग्रा सेग्रा मोनजोबगोन कम्बल वाव मोनबाय नामा आदा हांसोआ ओइ बेसेबां 300 नि दाउदै खेला ডিমা 10 টাকা কয় টপলা আছে টপলা কয়টা আছে 12টা করে আছে 12টা ওয়াও পুরা खुरन खेला गोजा मानसिफ्रा एसे खम आप वाव सिट खेला बाव मोनबेसे मोनथाम Karatal मोसानाय नायनोसै याव Karatal दाख्लैनि नोंगौ जोंहा मोनलागासिनो रायजोफोर मालाय मोनलागासिनो गेलेफै जोंहा दाउआ बारा गैबा अनलासो नै बिराद मानसि मोनलांबाय रायजो गेलेफैदो एकदम बरिया खेला हांसो गारि दाउ गारि गेलेफै नाम्बाराबो खम खाथार नै सालु दाउ गारि हांसो गारि गेलेफै 50 निनो माथा डाबलाव नांबानो माथा मोनगोन सिंगलाव नाङोबा मासे Aku mesti jaga. Ini kau jawab berapa?